Hi फरायसाफोर चेनेलखौ सब्सक्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै जाहाथे नोंसोरो आंनि भिडिअखौ थाबैनो मोनो। खौरां हांखो हाला क फाला क ख ग घ ङ च छ ज झ ञ त थ द ढ मदनिया न त थ द ढ चिंचा न प फ ब भ म य र ल वाब talbiyass madaniyass cintiyass ह क्ष दाइनारु दाइसिनदारु खंडक्ट अनुसार बिसार चंद्रबिंदु खौरां हांखो खौरां हांखोआ गासिबो बेसेबां दङ गासै 40 खौरां हांखो दं बेसेबां दङ 40 खौ बेसेबां होनो 40 गासै 40 खौरां हांखो दं दै मा दङनो आंनि उनाव बुं दे क ख ग घ ङ च छ ज झ ञ त थ द ढ मदनिया न त थ द ढ चिंचा न प फ ब भ म य र ल वाब talbiyass madaniyass cintiyass ह क्ष दाइनारु दाइसिनदारु खंडक्ट अनुसार बिसार चंद्रबिंदु गासै 40 खौरां हांखो दं।